समबारखालि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव भेरगाव ब्लक बिपिएफ हान्जानि बानजायनायाव गोगोम जयनिं हाबाफारि जालाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ बाहागो लानानै मोन 16 प्राइमारियाव इउपिपिएल हान्जाया माखासेमानि हाबाफारि लानानै बिपिएफनि जयनिं हाबाफारिखौ फेलें खालामनो नाजादोंमोन, नाथाय फेलें जादों। इउपिपिएलनि हाबाफारिखौ नेवसिनानै बिपिएफनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो सा 1400 इउपिपिएल आरो बिजेपि हान्जानिफ्राय जयेन जाफैदों होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे सावगारिखौ नुदों जे दिनै 12था प्राइमारियाव बिसिडिसिआव इउपिपिएल दोलोआ जोंनि नैबे हाबाफारिखौ माने फैलार खालामनो थाखाय आप्रान सेस्था खालामदोंमोन। बिभिन्न कार्यकुसि बिथांमोना लादोंमोन, नाथाय बे कार्यकुसिया जेबो साक्सेस जायाखै। बे कार्यकुसिफोरखौबो नेवसिनानै नैबे आफादावहाय बिथांमोना बाहागो लाफैबाय आरो 1480 माने इउपिपिएल दोलोनि आरो बिजेपि दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआवहाय जयेन जाफैबाय। बेयो दुगाथावना बाथ्रा। आरो नैबेबादि समस्थियाव आंनि समस्थिया भेरगाव समस्थियावहाय बिराद माने मोनसे सेन्सिटिभ समस्ति। बेवहाय बर' माने पपुलेसना बांसिन, एसटि पपुलेसना बांसिन आरो लोगोसे बेवहाय मैखोम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगाङावनो मैखोम माने मोनथाम माने आन्चलिक दखरा माने आन्चलिक आबसु दङ। बे दखरा आन्चलिक आबसु थानाय बे ओनसोलाव जे दिनैनि तारिखाव थांनाय समफ्रावहाय जेरै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौहाय अनसायदोंमोन, थिग बेबादिनो एखे रोखोमैनो दिनैनि बे नमुनायाबो जेनेबा नेरसोनाबो बेखौनो फोरमायदों जे फैबाय थानाय समावहाय लैहोर जेसेबां इउपिपिएलनि बादा फैया मानो, जेसेबां बिजेपिनि बादा फैया मानो, जेसेबां गुबुन हान्जानि बादा फैया मानो, बे बादाखौ नेवसिनानै बिपिएफ दोलोआव थाफानानै फैबाय थानाय निर्बाचन बिसायख'थिफ्रावहाय बाहागो लागोन आरो देरहाहोगोन। आरो देरहाहोनानै जोंनि माखासे समयसाफोर, बे ओनसोलनि समयसाफोर, जातिगत भाबै समयसाफोर, जोंनि इयुन जोलैफोरनि माने निउ जेनेरेसनफोरनि समयसाफोर, बे समयसाफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना निस्सय माने आवगायबोदों। बिनि जे थांनाय गोलाव समावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिटिसिखौ दाजेननायनिफ्रायनो बिपिएफ दोलो जानानै सरकार खालामजेननायनिफ्रायनो आसाम सरकारबो दाबाय, लोगोसे बिटिसि सरकार दाबाय, लोगोसे सरकार खालामनानै रायजो राजा नैबे 32 लाख जोंनि बे माने बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय मदद होदोंमोन आरो बायदिसिना जौगानाय हाबाफारिखौ मावदोंमोन। बिनि नेरसोनखौ नुनानैनो दिनैनि फैबाय थानाय समा थांनाय नैबे 2020 मायथाइनि 27 मायथाइयाव बिटिआर सुक्ति गोदान सुक्ति जाखांनायनि इयुनाव जेला प्रमद बर'आ दायित्व लाबाय, बे दायित्व लानाय समावहाय बोसोरथाम जाखांनायनि इयुनाव माखासे नुथायखौ नुबाय। जाय मुलाया देरो बिनि 2 गां माने बिलाइयावनो बिनि नेरसोन नुयो। जि मुलाय बारे तार दुटा बाथौसिन बे हिसाबै रायजो राजाफ्रा बुजि मोनबाय 3 बोसोराव जेबो गैया बिटिआरआ आरो जेबो खामानि मावनो हायाखै। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लैहोर फैदों। दा 40टा समस्थियावबो फैबाय थानाय समावहाय बिटिआरनि जिथु निर्बाचन जागोन बा बिटिसिनि जिथु निर्बाचन जागोन, बे निर्बाचनाव जों देरहागोन। इउपिपिएल भार्सेल बिपिएफ, जोंथ' इउपिपिएलखौ नामाकरणखौनो लायाखै। जोंनि फेक्टरा नैबे बिटिसि ओनसोलावहाय दायो बिजेपिआ एसे फेक्टर जानानै दङ। खारन माखासे रनक कला बिथांमोना खालामदों। जोंनि स्टेटआवबो बिथांमोनानो बिजेपि हिसाबै सरकार खालामदों। गोजौआव सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार थायो हिसाबै बिथांमोननाव हाथियारा गोबां बा गोहोआ गोबां। बेनि थाखाय जोंनि नैबे माने बिटिसि ओनसोलाव किसुमान माने प्रलबन होयै माने जायखिजाया अमुक खालामगोन, माबा होगोन फैगोन बायदिसिना आसनिफोर होनानै बेबादि माने जोंनि बिटिसि बासिखौहाय एसे फुस्लायबाय थादों। नाथाय थांनाय बे गोलाव समाव बिजेपिआ मा मावखो, सेन्ट्रेल बिजेपिआ 9 बोसोर मा मावखो, नैबे स्टेट बिजेपिआ बे स्टेट बिजेपिनि सरकारा 7 बोसोराव मा मावखो आरो लोगोसे नैबे इउपिपिएलनि 3 बोसोराव नैबे बिटिसि सरकारा मा मावखो, बिनि रुजुथायखौ लायै दिनै रायजो राजाफ्रा मोनबाय जे थांनाय समनि बिपिएफ दोलोनि सरकार खालामनायानो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन। बेखायनो बिपिएफखौ जों नांगौ आरो फैबाय थानाय समाव जों बिपिएफजोंनो थागोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै सरबांसा होदों। थांखिया बेनो जोंनि माने बिपिएफ माने दोलोनि सिङावहाय जेरै माने जोंनि बिपिएफ दोलोनि माने गाहाय बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा बारग' बिटिसिनि चिफ बिथांनि जिथु बिथांखि बिथाङा जा बाथ्रा बुङो, जा खामानि मावो, बे खामानिया बे बाथ्राया मोगथाङाव जाफुङो। बेखायनो फोथायनाय दं। फोथायनाय लानानैनो दिनै रायजो राजाफ्रा बिटिसिनि जेसेबांखिनि रायजोफोर दं
जोंहा बर' माहारिजों लोगोसेयैनो गुबुन जाति जनगोष्ठी जेसेबांखिनि माहारिफोर दङ बिथांमोनाबो बे BPF दोलोखौनो फोथायनानै लैहोर लैहोर फैदों आरो बिनि नेरसोना दिनैनि बेफोरबायदि लैहोर लैहोर फैनानै जे आफादाव बाहागो लाफैदों बेनो नेरसोना